खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ डियार ब्रह्म चेनेलाव आरो फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव आरोबाव माखासे सानसेनि खौरां लानानै फैबावलायबाय। आसा खालामो नोंथांमोनहा खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनगोन। आरो बेजों लोगोसेनो नोंथांमोनहा सानफ्रोमबोनि फुंबिलि समाव बेबादिनो गोदान खौरांनि आपडेट मोननो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनोब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो कमेन्टबो खालामनानै होलांब्लानो जाबाय। दिनैनि गिबि खौराङावनो दङ गोबां दाबिफोरखौ लानानै आक्रासुआ गिबि मन्थ्रिनो गांसे गोसोखां बिलाइ दैथायहरदों। आक्रासुआ मंगलबाराव हादोरसानि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानो गोबां दाबिफोरखौ लानानै गांसे गोसोखां बिलाइ दैथायहरदों। बे गोसोखां बिलाइयाव आक्रासुनि मिरु आफादगिरि नेहाथारि फारियै दिपेन रय आरो हेमन्त बरा कच, उदालगुरि जिल्ला आक्रासुनि आफादगिरि नेहाथारि फारियै मिन्टु बरुवा आरो रतन देखाया सागान होदोंमोन। गोसोखां बिलाइनि गेजेरजों आफादा दैखांनाय दाबिफोरा जाबाय भट्टाचार्य ओनसोलनि सिङाव थानाय उदालगुरि जिल्ला, तामुलपुर जिल्ला आरो बाक्सा जिल्लानि कच राजबंशी सुबुंफोरनो थिखानाय हारिनि गनायथि होनाय, गंथाम जिल्लानि कच राजबंशी सुबुंफोरनो हानि मोनथाय, कच राजबंशीनि जौगाथायनि थाखाय बिटिआर कच राजबंशी जौगाखां गौथुम दानाय, आसामनि कच राजबंशी सुबुंफोरनो एसटिपि बिमुं होफिननाय, आसाम सोरखार आरो आक्रासुआ मोनसे जथुम खुंफुंनो दाबि दैखांदोंमोन। खौरां बिजोंनिफ्राय मिथिनो मोननाय बायदियै आफादा उदालगुरि सदर महकुमानि मेजिस्ट्रेटनि गेजेरजों रायजोनि गिबि मन्थ्रिनो गोसोखांलाइ दैथायहरो। नैथि खौराङाव दङ मणिपुराव फेग्रा मुवाजों लोगोसे 55.52 कौटि नोगोद रां जब्द'। पुलिसआ नसुंसेनि रायजो मणिपुराव 55.52 कौटिसो रांनि हेर'इन, आफियाम आरो नोगोद रां जब्द' खालामदों, जाय होबथाजानाय फेग्रा मुवा फालांगिनि बयनिख्रुइबो रैखाथि गोनां लामाफोरनि गेजेराव मोनसे जाबाय। थांनाय साननैआव डाइरेक्टरेट अफ रेभिनिउ इन्टेलिजेन्सआ डिआरआइ कास्टम बिफान, आसाम राइफल्स आरो मणिपुर पुलिसआ गुसुङै फोरमायना कौटि रांनि हेर'इन, आफिं आरो नोगोद रांखौ जब्द' खालामनो हादोंमोन। बे सोमोन्दोआव साबा सुबुंफोरखौ खानाय जादों आरो गारिफोरखौ जब्द' खालामनाय जादों। डिआरआइनि गोजौ थाखोनि सुलुंनि बायदिब्ला म्यानमार सिमायाव चुराचान्दपुर जिल्लायाव मोनसे सिग्रोमनाय जादोंमोन आरो 7.755 किल'ग्राम बन्द' खालामजानाय हेर'इन आरो 6.730 किल'ग्राम आफिं जब्द' खालामनाय जादोंमोन। जब्द' खालामजानाय हेर'इननि बेसेना गेजेर हायुंआरि गोसोम हाथायाव 55.29 कौटिसो रां आरो आफियामनि बेसेना 87.57 लाख रांसो। अपारेशनाव 35.63 लाख नोगोद रां, गंनै बाओफें वाकी-टकी आरो गंसे मारुति इक' भेन जब्द' खालामनाय जादोंमोन। बेरेखा बेसादनि फालांगिजों सोमोन्दो थानाय गासै साबा सुबुंफोरखौ खानाय जादों। थामथि खौराङाव दङ जोबोद दुंहाव थासारिनि थाखाय बिटिआरआ फरायसालिनि समफोरखौ सोलायफिनबाय। भारानि बांलांनाय थाखो आरो गोब्राब दुंहाव थासारिखौ नोजोर होनानै बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिल (BTC) बिबानगिरिया गावनि आवथायाव थानाय गासैबो सोरखारि, रायजोआरि आरो सोरखारि नङि फरायसालिफोरनि थाखाय फरायसालिनि समखौ सोदांनो फोसावदों। गोदान समफारिआ दिनै 11 जुन बुधबारनिफ्राय गोहोम गोग्लैगोन। BTC क'क्राझारनि सोलोंथाइ सामलायगिरिनि मावख'निफ्राय फोसावनाय बिथोन बायदियै फरायसालिनि माखासे समफोरा जादों: एलपि स्कुला 7:30 निफ्राय 11:30 रिंगासिम, एमइ स्कुला 7:30 निफ्राय 12 रिंगासिम, हाइ स्कुल आरो ओइचएस स्कुला 7:30 निफ्राय 12:30 रिंगासिम। फुंनि एसेम्बलिफोरखौ दा न'नि सिङाव एबा सायहा गोनां जायगाफोराव खुंनांगौ। फरायसालिनि समाव बायजोआव हाबा मावनायफोरखौ गोख्रोङै होबथायो। फरायसालिफोरखौ लोंग्रा दैनि खाबुखौ थि खालामनो आरो फरायसाफोरखौ हाइड्रेटेड थानो गोसोखांहोनो थाखाय नेमबादियै दैनि बेल दामनो बिथोन होनाय जादों। बे बिथोनआ समबार 16 जुन 2025 सिम गोहोम गोग्लैगोन होनना फोरमायनायखौ मिथिनो मोननाय जादों। ब्रैथि खौराङाव दङ गौरब गगैनि दैदेननायाव बिटिआरआव कंग्रेसनि खारथाय। आसामाव कंग्रेस दोलोआ गोख्रोंसिन जागासिनो दं मानोना लाइमोन दैदेनगिरि आरो मावथिफोरा गावसोरनि गोदान आसाम प्रदेश कंग्रेस कमिटि (APCC) नि आफादगिरि गौरब गगैनि उनाव रेलि खालामगासिनो दं। बिथांनि दैदेननाया पार्टियाव गुबैयै लाइमोनफोरनि गेजेराव गोदान गोहो लाबोदों।
क'क्राझार सोहोरनि रनेन्द्र भवनाव मोनसे गेदेर हाबनाय हाबाफारि खुंनाय जादोंमोन, जेराव इउनाइटेड पिपल्स पार्टी लिबारेल (UPPL), भारतीय जनता पार्टी (BJP) आरो गण सुरक्षा पार्टी (GSP) नि 50निफ्राय बांसिन सोद्रोमाफोरा मावख'आरि महरै कंग्रेसआव हाबदोंमोन। AICC नि नेहाथारि आरो आसामनि लोगो बिबानगिरि पृथ्वीराज साठीआ खौरां बिजोंजों बुंदोंमोन, गौरव गगৈनि दैदेननायाव कंग्रेसआ थांखांफिनगासिनो दं। बेयो जोंखौ फैबाय थानाय BTC बिसायख'थि आरो फैगौ बोसोरनि बिधान सभा बिसायख'थियाव मदद मोनफिननायाव मदद होगोन। साठीआ कंग्रेसनि बेरेखायै बावैसो बिबुंथि होनायनि थाखाय आसाम चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्माखौ सोंखारिदोंमोन आरो बेफोरखौ बिथा गैयै आरो राजखान्थिजों थुलुंगा होनाय होनना बुंदोंमोन। सेप्तेम्बराव BTC बिसायख'थि खाथि सौफैनाय लोगो लोगो बड'लेण्ड टेरिटरियेल ओनसोलाव राजखान्थियारि मावफारिया गोख्रोंसिन जागासिनो दं, मानोना गासैबो दोलोफोरा मोनसे जुजिनो गोनां बादायलायनायनि थाखाय साखाफारा जागासिनो दं। बाथि खौराङाव दङ BTR बिसायख'थियाव हारसिङैनो बाहागो लागोन BJPआ, गिबि मन्थ्रि शर्मा। आसाम चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्माया समबारखालि फोसावदोंमोन दि फैबाय थानाय BTR बिसायख'थियाव भारतीय जनता पार्टी (BJPआ जेबो गोरोबथा गैयाजासे बिसायख'थि गेलेगोन। बेनि ओंथिया बेनो दि BJPआ इउनाइटेड पिपल्स पार्टी लिबारेल (UPPL) एबा बड'लेण्ड पिपल्स फ्रन्ट (BPF) जों लोगो जानाय नङा, जाय सानैबो बिसायख'थियाव हारसिङैनो गेलेनो हागौ। बे थिरांथाया गोबांखौनो सोमोनांहोदों, मानोना सिगाङाव सावरायनाय जादोंमोन दि BTR बिसायख'थिनि थाखाय BJP आरो UPPLआ गोरोबथा खालामनो हागौ। बिसायख'थिया सेप्तेम्बर 2025 मायथाइयाव जागोन होनना साननाय जादों। खौरां बिजोंजों रायज्लायनायाव गिबि मन्थ्रि शर्माया दोलोनि थिरांथाखौ रोखा खालामदोंमोन। BJPआ BTR बिसायख'थियाव हारसिङैनो बाहागो लागोन। बिथाङा बेखौबो बुंदोंमोन दि बे नोजोरआ ओनसोलनि गासैबो दोलोनि थाखाय बाहायजायो। बेनि ओंथिया UPPL आरो BPFआबो उदाङै बिसायख'थि गेलेगोन। गिबि मन्थ्रिया BTR गोजोन गोरोबथानि सायावबो आपडेट होयो। बिथाङा बुंदोंमोन दि बे गोरोबथाया ओनसोलाव गोजोननि फारसे मोनसे गेदेर आगानमोन, नाथाय बेखौ दासिमबो आबुङै मावफुंनाय जायाखै। आबुङै मावफुंजानो माखासे बोसोर नांबावगोन। शर्माया बुंदोंमोन दि गोरोबथानि गोबां दफाफोरखौ मावफुंनो दासिमबो सम आरो नाजानायनि गोनांथि दं। बे बोसोरनि गिबियाव जानुवारियाव CM शर्माया फोसावदोंमोन दि BTRखौ सामलायग्रा BTCनि बिसायख'थिया 30 सेप्तेम्बर 2025 मायथाइनि सिगां जागोन। बिथाङा फोथायनाय फोरमायदोंमोन दि दुर्गा फुजा फोरबोनि सिगां बिसायख'थिनि खान्थिया आबुं जागोन। द'थि खौराङाव दङ आसाम पुलिसआ काछाराव 45 कौटि रांनि ड्राग्स जब्द खालामो आरो 4 सुबुंखौ खायो। ड्राग्सनि बेरेखा फोसावनायनि मोनसे मख'जाथाव जाफुंसारनाय। आसाम पुलिसआ चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्मानि दैदेननायाव काछार जिल्लायाव 45 कौटि रांनि ड्राग्स जब्द खालामदों। फोथायजाथाव खौरांनि सायाव बिथा खालामनानै फारियै खननै सिग्रोमनायनि समाव गोबां बिबांनि याबा टेब्लेटफोरखौ जब्द खालामनायनि सोमोन्दोआव 4 सुबुंफोरखौ हमनाय जादोंमोन। चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्माया काछार पुलिसखौ बिसोरनि गोख्रै फिननायनि थाखाय बाख्नायदोंमोन आरो बेखौ मोनसे गिदिर ड्राग्स अपारेशनखौ फोजोबनायनि मोनसे गोनांथार आगान होनना बुंदोंमोन। अब्ला दिनैनि खौराङा एसेनोसै, गोजोन्थों।